नों जदि न IPF दिनाव मान सोबायनानै बागै चेष्टा खालाय दंखा आंखाय दिनै दफा एकता दंमाना नों जुदि सोबायनानै आंखाय आं आंनि बुमा बुफानोबो माफ खालायग्रा दिनै दफाबाबो IPF दिनै बिसिंथि सानथां जाक नों दागाबोनो बख'नानै बागै नों पार्टीनि नों खरसा कंग्रेसनि सिक्किमनि प्रभारिंगै नों दाबो अमाहाय सामुखाय दङ पुला जाति अल पार्टी हिनै 30 तारिख Kumulengo emon ke borok nongkor ka boroni borok nongkor tini IPF tini borok nongkor mani bisingtui puila jati olo party no hamjagi akai thanglai jawo ba ayangkai Agartala thangai Sudip Rai Bormon Montri BJP ni bobai thang malai tongyo horo abo tini social media abo angsaya social media pulukjak kono yagomai bosalajak borok tamkok salai Agartala wa sugai yangkai puila jati olo party aro kai changai ni wanji minister bai kok salai tongyo balai ke hojak tongna nangnai hojak जों साइमानो ओ रंजित देबबर्मा IPF नि बबो ताकदाल कासे पार्टी खुलकजाक किनि बरक जे कयटा पार्टी खलायनो मुसुखौ आं वासवानो आसगा राजनीतिक पार्टी बांखा रंजित देबबर्मा नों कुबुइनो नों जातिनो हामजा गंकाय नों तामनि तिनि कताल कासे पार्टी खालायनो ना नों IPF दिनो हामजाखौ नों IMP दिबान खलायमानले नों NCT ban खलायमानले किन्तु खलाया बिनि बा आलादा कासे पार्टी खलाय दाबो पुला जाति अल पार्टी नि थाङै खाय दंखान दाखौ बोजों जों वानसुंना नांनाय थाइमानना नांनाय गुबैकगनो जों थाइमानना नांनाय हेसे चेरै नायना नांनाय आबो तामंखा बसाव जों दाबो दतना एक मांसिनाय तिप्रासे एक मांसिनाय तिप्रासना मा बानसिनाय आं दिनैनि जनसभानि बिसिंथि सोंनानै मुजुंगो नों ATTF दंफ्रु गय हादर तिप्रासना बुथार बुखा नङामोन नों जोंनो सोगां साफायग्रा बिहायसै बुसुक बुथारका जों साइबानले बनब म NLF नि थामुखायनाय सेबले बत डाइरेक्ट फाइ बुथारबाया बिनि बरक दं बुथारि हरब ब निजिनि साव आं जेलाव थानानै कुनु किरिया मिया साइक्लाव आं किरिया जेलाव थानानै नोंहासो हाजार बरक बुथारजाक नोंते किरिसिना हेदे किरिग्लाकलेनो नों दफाना हामजाका हंखाय गुबुन जों खाबाय हामजागो हंखाय नों कताल पार्टी टाकारिसिदे हायसो अगुर देबबर्मा बिनि कक साना तेंखांखायसे तिनि IPF तिनो आक्रमण तिनि NCT थारनो कुरियो डाइरेक्ट हिट खलायोबो बजुदिनो गुबुन दफाना हामजाकनाय बरक हंखाय तामनि बागै तिनि IPF याकारै बतिनि गुबुननि पार्टी माकारिखा गोबांमा रिजनल पार्टी दंले तिप्राओ नों आरोफान हाबैजिता नों तामनि कताल पार्टी सिनामना नांहिनो आबुनि बागै जों बेलायखाय वानसुंनो नांनाय आजागा पुला जाति अल पार्टी हिनाय रक आजागा जों तिनि तिरफा हास्तिनि पार्टी सोलायमां रेकर्ड खायजाक बरक रकमां आजागा आंहासो जतरनो बुमुंखुइ पार्सोनेल एटेक खायना मुसुंलिया